वेलकाम बेक टू गोरलै चेनेल जों गोरलै चेनेलनिफ्राय फरायसा बिथांमोनखौ फरायफिननाय जाबाय जों दा दिनैनि बे पार्टआव फरायसा बिथांमोनजों सावरायगोन बे चैप्टार 2निनो क्लास 10नि सोंथि बिदांनि 6 नाम्बार कुइसन बे 6 नाम्बार कुइसनाव दङ कुइसनाव होनाय दङ बेवहाय कुइसनाव होनाय दङ एलकहल आरो ग्लुक'जफोर बायदि खौसे मुवाफोराव हाइड्रजेन थायो नाथाय एसिड होननानै बुंनो हाया बेखौ फोरमान खालामनो थाखाय मोनसे मावफारि बाहायना लिर बेखौ जोङो मोनसे मावफारि बाहायनानै लिरनो होदो दा बेखौ जोङो ओरैबायदि लिरनो हागोन दा बेखौ आं एक्सप्लेन खालामनो नागिरदों दा फरायसा बिथांमोना आं 6 नाम्बारनि जा सोंनायनि फिननाय बे सोंनायनि फिननायखौ नैबे मोनसे पिक्सारजों आं बुजायनो नागिरदों बे पिक्सारा जोबोरैनो इम्पर्टेन्ट फरायसा बिथांमोना बेखौ आखिनानै लाबानो जाबाय बे सोंनायनि फिननायखौ लिरनायनि सिगाङावनो 2 नाम्बार सोंनायनि फिननायखौ लिरनायनि सिगाङावनो बेवहाय मोनसे मा लानाय जादों जोङो राबारनि कर्क थुख्रा मोनसे लानाय जादों आरो बे राबारनि कर्क मोनसे थुख्राखौ जोङो HCl गलिलावाव सोमनाय जादों आरो बे राबारनि थुख्रा मोननायाव जोङो मोननै गाजोल होनाय जाबाय गाजोलखौ जों बेवहाय लाखिनाय जाबाय दोननाय जाबाय आरो बे गाजोलनि गेजेरजों जोङो मोनसे मा तार जायखिजाया दैदेनग्रा मोनसे जोङो बेबायदि कानेक्ट खालामबाय कानेक्ट खालामनो जों बेवहाय 6 भल्ट बेटारिजों कानेक्ट खालामनाय जाबाय बेनिफ्राय जोङो बेवहाय मोनसे सुइच होबाय आरो जों बेवहाय बाल्बखौ जों कानेक्ट खालामबाय दा बे सावगारिनिफ्राय फरायसा बिथांमोनखौ सोंदों दि जों बेनिफ्राय मोब्लिब दाहार बा बोहैहोनो हानाय गोहो दङना गैया बेखौ सोंनाय जादों आरो फोरमान खालामनो बेवहाय एसिड होननानै बुंनो हागोन ना बे खौसेफोराव नैबे गलिलावाव हाइड्रजेन दंना गैया बेखौ जोंखौ कुइसनाव सोंनाय जादों दा बे मावफारिनिफ्राय बे एक्टिभिटिनिफ्राय एक्टिभिटि 2.8 निफ्राय जोङो बे नाम्बार 6 नि जा सोंनायनि फिननाय बे सोंनायनि फिननायखौ ओरैबायदि लिरनो हागोन जोङो आं फरायसा बिथांमोननो खुगाजोंनो बुंनानै होनो नागिरबाय बेनि जा 6 नि जा सलुसन बे सलुसना जाबाय बेवहाय आं खुगाजोंनो बुंनो नागिरो फरायसा बिथांमोनना बेखौ गावबा गावनि खातायाव लिरनानै लानो हागोन गंसे बिकाराव एलकहल आरो ग्लुक'जनि गलिलाव लानाय जाबाय मोनसे कर्क लाना गाजोल गंनैजों फारनै खर'थिंजायबो ओंखारना थानाय बायदि सुफ्लंना लाबाय दानिया कर्कखौ गलिलावाव सोमब्रना गंनै गाजोलाव 6 भल्टनि बेटारि गंसे बाल्ब आरो सुइच दाजाबनाय जाबाय दानिया सुइचखौ अन खालामबाय नाथाय बाल्बा जोङाखै बेनि जाहोना जाबाय गलिलावाव H+ गैया बेयो दिन्थिदि हाइड्रजेन आरो ग्लुक'जआ एसिड नङा बेबायदि फरायसा बिथांमोना लिरनानै होब्लानो जागोन दा बे थियरिनिफ्राय फरायसा बिथांमोना मा बुजिखो बे आं जे जा खुगाजों बुंबाय बे खुगाजों बुंना होनायनिफ्राय फरायसा बिथांमोना मा बुजिखो दा बेवहाय जोङो गंसे बिकार जायखिजाया मोनसे बिकाराव मा लादोंमोन जोङो एलकहल एबा ग्लुक'जनि गलिलाव लानाय जाबाय जायखिजाया एलकहलबो लानो हागोन बा ग्लुक'जनि गलिलाव लानाय जागोन आरो बेवहाय मोनसे थुख्रा होनाय जादोंमोन जोङो बेवहाय कर्क थुख्रा होनाय जादोंमोन आरो बे कर्क थुख्रायाव गंनै गाजोल जोङो दोननाय जादोंमोन आरो फारनैथिंजायबो बे गाजोलनि फारनै खर'आव जोङो मा खालामदो नैबे कर्क थुख्रायाव जों सुफ्लंना लाबाय आरो जोङो बे गाजोल थुख्राखौ बे एलकहल आरो जों एसिडनि जायगायाव मा लिरनो नांगोन बेवहाय एलकहल आरो ग्लुक'ज लिरनो नांगोन जोङो ग्लुक'ज आरो एलकहलनि गलिलाव लादोंमोन बेवहाय जोङो HCl बेवहाय पिक्साराव मा दङ HCl दङ नाथाय जों HClखौ कुइसनाव लानाय जायाखै ग्लुक'ज आरो एलकहलसो लानाय जादोंमोन बेवहाय लिरनो नांगोन फरायसा बिथांमोना दा बेखौ लाबाय लानायनि उनाव जेब्ला जोङो बेखौ सोमगोन बे सोमनायनि उनाव जोङो बेखौ जों कानेक्ट खालामबाय 6 भल्ट बेटारिनि गेजेरजों आरो कानेक्ट खालामनानै जों बेवहाय मोनसे आरो गुबुन फारसेजों सुइच दाजाबनाय जाबाय बाल्ब दाजाबनाय जाबाय आरो जेब्ला जोङो सुइचखौ अन खालामनाय जागोन बे सुइचखौ जेब्ला जोङो अन खालामनाय जागोन अब्ला बेवहाय नैबे जोङो अन खालामनायनि उनाव बाल्बखौ जोंदोंना जोङाखै नोजोर नायोब्ला जों नुगोन बाल्बा जोङाखै दा बेनिफ्राय जों मोनथिनो हायोदि बे ग्लुक'ज आरो एलकहलफोरा जेबो H+ गैया थामहिनबा बेफोरनाव एसिड थानाय नङा बेबायदि लिरना होब्लानो जासिगोन फरायसा बिथांमोना दा फरायसा बिथांमोना गिबियाव लिरनायनि सिगांनो बे सोंनायनि फिननायखौ मोजाङै बुजिनानै लानो नाजादो अब्लानो जोङो गोरलैयैनो लिरनो हागोन बेनिफ्राय नाम्बार 7नि जा सोंनाय बे सोंनायखौ आं फरायसा बिथांमोननो दिन्थिना होनो नागिरबाय
बेवहाय नाम्बार 7आव दङ सावनाय दैया मानो मोब्लिब दैदेना नाथाय अखा हादैया मानो दैदेनो सावनाय दै माने फुदुंनाय दै बेफोर मानो मोब्लिब दैदेना नाथाय अखा हादैया मानो दैदेनो बेखौ जों एक्सप्लेन खालामनो दा बे 7 नाम्बार सोंनायनि फिननाया जागोन दा फरायसा बिथांमोना बे 7 नाम्बारनि जा सोंनायनि फिननाय बे सोंनायनि फिननायखौ लिरनानै लानो हागोन माने एसिडफोराव मा थागोन हाइड्रनियाम आयन H+ आयना थागोन एसिडआव बेनि थाखायनो H+ आयन थानायनि थाखायनो मा जायो माने अखानि माबाफोराव अखायाव जोङो मा थानाय नुनो मोनगोन अखा हादैयाव जोङो एसिड थानाय नुनो मोनगोन एसेब्लाबो एसिड थायो बेनि थाखायनो मा हाइड्रनियाम आयन बे एसिडारि अखा हादैयाव एसिड थानायनि थाखायनो हाइड्रनियाम आयन सोमजियो आरो जेब्ला हाइड्रनियाम आयन सोमजिगोन अब्ला बेफोर मा जागोन एसिडारि आखु दिन्थिगोन दा बे नाम्बार 7नि जा सोंनायनि फिननाय बे सोंनायनि फिननायखौ जोङो फरायसा बिथांमोननो ओरैबायदि लिरनो हागोन अखानि दैयाव एसिडनि आयनफोर थायो आरो बेखायनो बेयो मोब्लिब दैदेनो नाथाय सावनाय दैयाव जेबो आयन थाया आरो आयन माने बे H+ आयना थाया आरो जेब्ला H+ आयन थाया बिसोरो मोब्लिब दैदेननो हानाय गोहो मोना बेनि थाखायनो सावनाय दैया मोब्लिब दैदेना बेबायदि लिरनो हाब्लानो जागोन बे 7 नाम्बार सोंनायनि फिननायखौ बेनिफ्राय जोङो 8 नाम्बार सोंनायनि फिननायखौ जों सावरायनो नागिरदों 8 नाम्बार सोंनाया होनाय दङ बेवहाय 8 नाम्बाराव दङ एसिडफोरा मानो दैनि बिथाथियाव एसिडारि आखुखौ दिन्थिया माने दैनि अबस्थायाव मानो एसिडारि आखुखौ दिन्थिया बेखौ जोंखौ लिरनो होनाय जादों दा बेनि जा सोंनायनि फिननाय बे सोंनायनि फिननायखौ जोङो ओरैबायदि लिरनो हागोन दा फरायसा बिथांमोना बे 8 नाम्बारनि जा सोंनायनि फिननाय बे सोंनायनि फिननायखौ लिरनानै लादो एसिडफोरा दैयाव हाइड्रनियाम आयन सोमजियो नाथाय दै गैयैयाव हाइड्रनियाम आयन सोमजिया जायनि थाखाय एसिडारि आखु दिन्थिया दा बेनो जाबाय बे सोंनायनि फिननाय दा बेवहाय फरायसा बिथांमोना लिरनानै लानायनि उनावबो बुजिनो नाजानो नांगोन गावबा गाव दा बेवहाय जों एसिडआव मा थायो हाइड्रनियाम आयन थायो होननानै जों बयबो मिथिगौ नाथाय जेब्ला दै गैयै जायगायाव हाइड्रनियाम माने एसिडआव माने HCl मोनसे एसिड आरो सापस हमना ला बेखौ जोङो जुदि दैलाव गैयाब्ला माने गुन्दै जुदि जायोब्ला आरो दैलाव नङा माखासेनो गुन्दै जुदि जायोब्ला बेयाव मा जाया जेबो आयन सोमजिया आरो H+ आयन सोमजिनोबा मा जानो नांगोन बे मोनसे दैलाव जानो नांगोन नैबे HCl मोनसे दैयारि अबस्थायाव थानो नांगोन अब्लासो मा बेयो आयन सोमजिहोनो हानाय गोहो थायो आरो जेब्ला बेयो मा जाया पाउडार अबस्थायाव थायो थामहिनबा दैलाव अबस्था दैनि बिथाथियाव जुदि थायाब्ला बेयो H+ आयन सोमजिहोनो हानाय गोहो मोननाय नङा आरो बेनि थाखायनो बे अबस्थायाव बेयो मा जागोन एसिडारि आखु दिन्थिया जागोन नैबे HCl बेबायदि लिरना होब्लानो जागोन फरायसा बिथांमोना बेनिफ्राय जोङो 9 नाम्बार सोंनायनि फिननायखौ जों सावरायनो नागिरदों दा बे 9 नाम्बार सोंनायाव मा दङ बेखौ दिन्थिना होनो नागिरबाय दा बेवहाय 9 नाम्बार सोंनायाव दङ ABCD आरो E मोनबा गलिलावखौ साग्लोबसा दिन्थिग्राजों आनजाद नायनायाव pH मानखौ फारियै 4, 1, 11, 7 आरो 9 मोनबाय माबे गलिलावा A नाम्बाराव दङ दद्र दङ B नाम्बाराव दङ गोख्रों एलकालि आखु गोनां C नाम्बाराव दङ गोख्रों एसिडारि D नाम्बाराव दङ लोरबां एसिडारि E नाम्बाराव दङ लोरबां एलकालि आखु गोनां आरो जोबथारनाय दङ pH मानखौ हाइड्रजेन आयन गोसारथिनि बांलांनाय फारियाव साजायनो होदो दा बेखौ जोङो गिबियाव मा लिरनो होदो दद्र जोङो दद्रखौ बोरै मिथियोमोन जेब्ला जोङो डायग्रामखौ आखिगोन बै pH स्केलखौ जेब्ला जों आखिगोन अब्ला जेब्ला pH माने 7 जायो अब्ला जोङो मोनथिगोन बेयो मोनसे दद्र होननानै दा बेवहाय दद्र बुङोब्ला बे A गलिलावा बेयो जागोन D गलिलाव बेवहाय Dआ दङ मा दद्र जागोन बेनिफ्राय गोख्रों एलकालि आखु गोनां एलकालि माने खारदै आखु गोनां माबे जागोन दा बेवहाय कम्पेयार खालामनानै फरायसा बिथांमोना बेवहाय सिरियालि लिरनानै आं फरायसा बिथांमोननो खाथायाव दिन्थिनानै होनाय जाबाय दा बे 9 नाम्बारनि जा सोंनायनि फिननाय सलुसन दा गिबियाव फरायसा बिथांमोना मा खालामनो लाग्रो आखिनो नाङा आं जा नोंसोरनो बेखौ एक्सप्लेन खालामनो नागिरदों बेवहाय 7 दङ आरो सोंलुआव मा दंमोन जोंहा A B C D आरो मा E दङ आरो बेफोरनि फारियै मा दङ pH भेलुफोरा 4, 1, 11,
7 आरो 9 बे pHफोरा होनाय दङ दा गिबियाव जोङो 7आ जाबाय दद्र बेनिफ्राय मा दङ 7नि उनाव मा जागोन बेवहाय सिरियालि थांब्ला आरो साप'ज हमना ला बेवहाय 9 दङ बेनिफ्राय मा दङ साप'ज बेयाव 11 दङ होनना सानना ला जों बेखौ साजायनानै लिरबाय आरो बेवहाय फारियै बेनिफ्राय मा जागोन बेवहाय आरो नैयाव जागोन 4 जागोन आरो बेवहाय जागोन 1 जागोन बेबायदि जोङो बे गोजौनि माबाखौ साजायना लाबाय pH स्केलाव दा बेवहाय ए नाम्बाराव दङ ए नाम्बाराव मा दंमोन दद्र जोंखो माब्ला जायो दद्रआ जेब्ला pH स्केलाव pHनि माना 7 जायो अब्ला बे मा दद्र जायो दा 7आ जाबाय दद्र आरो 7 नाम्बार पजिशनाव माया दंमोन नैबे 7 नाम्बाराव नैबे डिआ दंमोन बे दा जों बेवहाय मा लिरनो नांगोन डि गलिलावखौ लिरनो नांगोन डि गलिलाव बेनि फिननाया जाबाय डि गलिलाव बेनिफ्राय नाम्बार बियाव दङमोन गोख्रों एसिडारि माने गोख्रों एलकालि दा गोख्रों एलकालि दिहुननाय माने जोङो बेनिफ्राय pH स्केलनिफ्राय जोङो लिरनो हायो गोख्रों एलकालिया माब्ला जायो जेब्ला 7निफ्राय बिथिं थांबाय थागोन आगदा आथिं जेब्लानो थांबाय थागोन अब्ला गोख्रों एलकालि माने खारदैयारि आखु बांलांबाय थागोन दा बेवहाय बयनिख्रुइ हाइएस्ट भेलुआ मा जागोन 11 दा बे 11आनो जाबाय मोनसे गोख्रों खारदैयारि आखु दिन्थिनाय दा बेवहाय 11 नाम्बारनि पजिशनाव माबे दङ बे सिआ दङ थामहिनबा जोङो बे सिखौ लिरनो हागोन बेवहाय सि गलिलाव लिरनो हागोन सि गलिलाव थिग बिदिनो नाम्बार सिआ मा दङ नाम्बार सिआ जाबाय गोख्रों मा एसिडारि दा बेवहाय माबे जागोन एसिडआव नाय बेवहाय 1आ जाबाय बयनिख्रुइबो खम जेब्ला बे 7नि गाहायथिं फैगोन अब्ला एसिडारि आखु दिन्थियो दा बेवहाय 1आ जाबाय एसिडारि आखु दिन्थिगोन बयनिख्रुइ मा गोख्रों एसिडारि दिन्थिगोन दा बेवहाय 1 नाम्बाराव माबे दङ बे बि नाम्बारा दङ 1आव दा बि गलिलाव जोङो लिरनो नांगोन थिग बिदिनो जोङो मा डिखौ जोङो लिरनो हायो डिआव जाबाय दा बेवहाय डि नाम्बाराव दङमोन जोंहा मा दङमोन डि नाम्बाराव बेवहाय लोरबां एसिडारि दङ लोरबां एसिडारि दा बेवहाय लोरबां एसिडा मा जागोन बेयाव 147 बेवहाय एसिडा मा 14 बे 14नि मादाव बे 4आ जागोन लोरबां एसिड आरो सांग्रां एसिडा नैबे 7नि गाहायाव जेमानो फैगोन बेथिं अब्ला सांग्रां जाया बेथिं जेमानो थांगोन बेयो एसिडा एसे खम जालांबाय थागोन दा बेवहाय 4 नाम्बारा जागोन बे 4आव मा दङ बे इआ दङ होमबा ए गलिलाव जागोन मा लोरबां एसिडारि जागोन बेनिफ्राय लोरबां एलकालि इ नाम्बाराव दोङो मा लोरबां एलकालि दोङो माने मा दङ खारदैयारि आखु दिन्थिनो लोरबां खारदैयारि दा बेवहाय माबे जागोन नैबे 9आ जागोन दा 9 नाम्बाराव माबे दङ बे इआ दङ जों बे इखौ लिरनो नांगोन इ गलिलाव दा बेनो जाबाय ए बि सि डि इनि सोंनायनि फिननाय फरायसा बिथांमोना बेबायदि लिरनानै होनो हागोन आरो बेवहाय मा सोंदों जोंखौ pHनि मानखौ हाइड्रजेन आयन गोसारथिनि बांलांनाय फारियाव साजाय जोंखौ मा H+ आयन इनक्रिज जालांनाय माबायाव इनक्रिजिं अर्डाराव जोंखौ साजायलांनो होदो दा बेवहाय बयनिख्रुइ H+ आयन इनक्रिज जालांनाया जाबाय 1 बेनिफ्राय मा जागोन 4 7 9 11 दा बेखौ जोङो इनक्रिजिं अर्डाराव जुदि साजायोब्ला मा जागोन गिबियावनो मा थागोन जों बेवहाय लिरनो नांगोन 10 मानो होनोब्ला बेयो मा जोबोरैनो खम बेयो 10 जानाय नङा बेयो मा जागोन 11 जागोन 11 बेनिफ्राय मा जागोन बेनिफ्राय मा फैगोन बे 9आ फैगोन बे सिना जाबाय दुइसिनसिन जायो 11 इज लेस देन 9 बेनिफ्राय मा फैगोन 7 बेनिफ्राय 4 फैगोन बेनिफ्राय 1 फैगोन थामहिनबा बेयो जों फिसानिफ्राय देरसिनसिम जों साजायनाय जाबाय थामहिनबा नैबे H+ आयना बेथिंनिफ्राय इनक्रिज जालांबाय थागोन आरो बेबायदि दा बेखौ जोङो आरो लिरबावनो हायो जों मा अर लिरबावनो हायो बेनि फिननायखौ अर लिरोब्ला मा जागोन दा बेवहाय 11आव माबे दंमोन 11आव जाबाय जोंहा बे 11 नाम्बाराव बे माबे दंमोन सिआ दंमोन दा बेवहाय जोङो सिखौ लिरग्रोनांगोन बेनिफ्राय 9आव मा दंमोन जोंहा 9आव इआ दंमोन बेनिफ्राय 7आव मा दंमोन
7आव दंमोन जोंहा C दङमोन बेनि C नङा बेयो D दंमोन D बेयाव DC जागोन बेनिफ्राय 4आव मा दंमोन 4आव दङमोन जोंहा बे 4आव मा दंमोन बेवहाय नैबे 4आव दंमोन जोंहा मा दङ A आ दङ आरो बे 1आव दंमोन जोंहा माबे B आ दङ दा बेबायदिबो जोङो लिरनानै होनो हायो दा बेनो जाबाय बे सोंनायनि फिननाय थिग बिदिनो जोङो बे सोंनाय बिदाङाव थानाय माखासे आरो आद्रा थानाय सोंनायनि फिननायखौ जोङो उननि भिडिअ सावरायफिनगोन दिनैनि थाखाय बेखिनियाव जाथ'बाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय